बर' फिसा बिटिआर बासि आरो मुलुगाव थानाय साफ्रोमबो जोंनि बर' फिसानिसिम आंनि न'खरनि जानानै रंजालि बैसागुनि आंनिख्रुइ देरसिनफोरनिसिम खुलुमहरनाय बावहरनायजों लोगोसे आरो दुइसिनफोरनिसिम आंनि अननाय हरग्रोबाय। देग्लायनि रंजालि बैसागुआ जोंनि बर' हारि आरो माहारियारि बा दाखांनायनि बिथांखिजों जों साफ्रोमबो बर' हारिखौ खौसेथि खालामथों। जोंनि गोदान मिजिं, गोदान बिथिं, गोदान बोसोर आरो गोदान हास्थायनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव देग्लायनि रंजालि बैसागुआ बर' हारिखौ बोरगोनां खालामथों। साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय, खुलुमनाय आरो बरसाखौ जासिहरनाय थाबाय। गोजोनथाव खौरां! सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सेन्स खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।